खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी बिजनियाव इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि बिजनियाव सा 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों खाम्फा बरगयारी आरो इएम धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव बिजनियाव दिनै गेदेर जयनिं हाबाफारि खुंफुंदों नंगौ बिजनि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव 17 नं सुबाइझार बियाबनि बिजनि नोगोराव गासै सा 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों बीटीसी बिसायख'थिनि सिगां गुबुन दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय थानायखौ जों गोबां समनिफ्रायनो नुनो मोनबोगासिनो दं थारैनो बेनो इसारा नामा इउपिपिएल दोलो एबा प्रमद बर'नि सरकार दागोना मख'नो गोनांदि बीटीसी बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया बेनिखायनो बीटीसी बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो हान्जाया गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जयनिं होनाय हाबाफारिखौ लानाय बायदिनो दिनैबो बिजनि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव 17 नं सुबाइझार बियाबनि बिजनि नोगोराव गासै 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों फैजोबगोन खालि नैबे सुबाइझार समस्तिनि सिङाव बिजनि टाउनाव दङ जों दा बेवहाय बिजनि टाउननि बांसिनै बङालि सम्प्रदाय असमिया सम्प्रदाय राजबंशी सम्प्रदाय आरो बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा दिनै 300 जननि बारा जगदान खालायगासिनो दङ गतिके प्रत्येक समस्तियावनो सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव बांसिनै बिपिएफ दोलोनिफ्राय आरो माखासे गुबुन दोलोनिफ्राय जगदान खालायगासिनो थानायखौ जोङो बयबो नुगासिनो दङ बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया माबायदि देरहासार जानो हागोन इउपिपिएलआ आरामसे देरहासार जागोन सरकारा इउपिपिएलआनो दागोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गासैबो खोथा बाथ्राफोरखौ बुजिजोबनानै इउपिपिएल दोलोआवनो जगदान खालामनो बयबो रेडि जाजोबनानै दं अलरेडि हाजार मानसिया जगदान जाखांबाय आरो माखासेया जगदान जानो थाखाय समखौ नेगासिनो दङ गोबां दैदेनगिरिफ्रा बुङो जे हारसिङै सरकार दागोन नाथाय दिनैसिम बड'लेण्ड जारिमिनाव जे हारसिङै सरकार दानाय बे आं जेब्लाबो बे खोथाखौनो बुंबोगासिनो दङ प्रत्येक राजनितिक दोलोआ इलेक्सनाव देरहानायनि थाखाय गावबागाव मोनसे स्ट्रेटेजि आरो पलिसि एडप्ट खालामो इउपिपिएलआबो एडप्ट खालामदों बिपिएफआबो खालामदों कंग्रेसआबो खालामदों बिजेपिआबो खालामदों दा गावसिनि नोजोरजों नायनानै माखासे सुबिदा उसुबिदाफोरखौ नायनानै गोबां खोथा बुंदों खिन्थु बीटीसीनि जिथु राजनैतिक इतिहास बेखौ जुदि नायोब्ला नुनो मोनो रावबो 2005निफ्राय दासिमहालागै जि इलेक्सन जाबाय बेवहाय हारसिङै देरहासारनाय बेहाय जारिमिन गैया बेखायनो निश्चय समावहाय बयबो राजनितिक दोलोआ बुजिलायगोन आरो बोरै खालामोब्ला बांसिन देरहागोन बेखौ निश्चय बयबो खालामगोन जोंनि इउपिपिएल दोलोआ हारसिंब्लाबो जोङो जुजिगोन आरो जोङो सानो जे इतिहासखौ नायनानै बोरै खालामोब्ला मोजां जागोन बेखौनो जों सिद्धान्त लागोन मानासारपां समस्तियाव इउपिपिएल राजनितिक दोलोखौ दिनैनि दिनावहाय फेजेननो हानाय खुनु राजनितिक दल गैया बेखौ आं दिनै बुंगोन नंगौ आगोलनि बारग' बिपिएफनि एमसिएलए सुभाष बसुमतारिया दिनै बिजेपिआव हाबदों बिथाङा टिकेट नागिरनानै मेंदों बेनिखायनो बिजेपिआव टिकेट मोननायनि आसायाव बिथाङा बे दलाव हाबदों खिन्थु बे खोथाखौ जोङो मोजाङै मिथिगौ जे मानासारपां समस्तिया एसटि समस्ति बे एसटि समस्तियाव जेनेरेलि बर'फ्रा आरो माइन'रिटिफ्रा बांसिन पारसेन्टआनो बिजेपि दोलोखौ समर्थन खालामा आरो बबे अंखजों बिथाङा बिजेपि दोलोआव हाबनानै बिजेपि दोलोखौ देरहासार खालामनो नागिरदों आं बेखौ लामा नुहुराखै दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोआ मानासारपां समस्तियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा कनस्टिटुवेन्सियावनो दिनै मजबुत जाबाय आरो फैगोन 2025नि लास्टआव बे इउपिपिएल दोलोनिनो सरकार जागोन आरो दानिनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बै फैगोन समाव आरोबाव बिटिआरनि चिफ जागोन बे सैथो खोथा